खुलुमबाय नोंथांमोनखौ। आसा खालामदों बयबो मोजाङै दङ। दिनै जों नायगोन, माखौ नायगोन? जों नायगोन लेन्थ, पेरिमिटार एन्ड different perimeter and area. बेयाव एरिया दंमोन, area of different geometrical shapes, माने गुबुन गुबुन महरनि दब्लायथि आरो बेनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौ। थ' बेखौ खालामनो थाखाय आं जुदि मोनसे बिदि टेबोल बानायबा, बेयाव जेनेबा महरनि मुं, ओमफ्राय बेयाव दब्लायथि, सोरगिदिं सिमा। थ' बेखौ जों जुदि नायोबा, आं महर, आं गिबिखौ लादों आयत दब्लाय। बेखौ बयबो सिनायो नोंथांमोना, आयत दब्लाय। बेनि मुङा मामोन? आयत दब्लाय। ओमफ्राय बेनि दब्लायथिनि फर्मुलाया मामोन? बेनि दब्लायथिनि फर्मुला जायो लेन्थ इन्टु ब्रेथ, माने लावथाइ सानजाब अरथाइ। बे लावथाइ, बे अरथाइ, बे दब्लायथि। आरो बेनिया सोरगिदिं सिमानि फर्मुला जायो two into bracket of length plus breadth, माने बेखौथ' नोंथांमोना मिथियो, एल माने लावथाइ दाजाब अरथाइ। बे जादों गिबिनि थाखाय, आयतनि थाखाय। बेनि उनाव आयत बायदि एखे महर मोनसे दङ, बेखौ होनो मामोन? लिग दब्लाय। लिग दब्लाय। लिग दब्लायनि दब्लायथिनि फर्मुलायाबो जादों बि इन्टु एइच। बि माने हासा सानजाब एइच माने जौथाइ। ओमफ्राय बिदिनो बेनिया सोरगिदिं सिमानि फर्मुलाया जादों, सोरगिदिं सिमानि फर्मुलाया बेबायदि एखेयानो जागोन, टु इन्टु लावथाइ प्लास अरथाइ, माने two into L plus B। बेबायदि एखे सोरगिदिं सिमानि फर्मुलाया। ओमफ्राय बेयाव बिया मा जायो? बे जेनेबा आयत दब्लाय, बे जेनेबा आयत दब्लाय, बेखौ बे जुदि हासा जायो, बेनि सायाव बे थोंगोर थागोन, माने जौथाइ थागोन। बे जागोन एइचनि मान, बे जागोन बिनि मान। बेजों बेखौ सानजाबनांगौ लिग दब्लायाव। लिग दब्लायनिया जाबाय। बेनि उनाव मालाबा मालाबा बिदि सावगारिखौबो होगोन नोंथांमोनखौ। जेनेबा बे सावगारि होगोन, बेखौ बिदि होगोन, बे जेनेबा फर होगोन, बेखौ एइट होगोन, ओमफ्राय बेनि दब्लायथिखौ दिहुननो होगोन नोंथांमोनखौ। थ' बेखौ मा खालामनांगौ जों? बेजों बेखौ सानजाबनांगौ। थ' आयत दब्लायनि उनाव जों माखौ नायगोन? जों नायगोन बिदि महर गोनां, माने बेनि जायनि गासै आखान्थिफोरा समान लावथाइनि जायो, बेखौ मा होनो? बेखौ होनो बर्ग। बेखौ मा होनो? बर्ग दब्लाय। बे बर्ग दब्लायनि दब्लायथिनि फर्मुलाया जादों लावथाइ इन्टु लावथाइ, बा आखान्थि सानजाब आखान्थिबो बुंनो हायो, लावथाइ सानजाब लावथाइबो बुंनो हायो। लावथाइ। लावथाइ माने एल इन्टु एल बा साइड इन्टु साइडबो जायो। बेनि सोरगिदिं सिमानि फर्मुला जायो ब्रै सानजाब आखान्थिनि लावथाइ। आखान्थिनि लावथाइ बे जायो बर्गनि थाखाय। बेनि उनाव ब्रैयाव जों नायगोन बिदि महर गोनां, बेखौ मा होनो? बेखौ होनो रम्बास। बेनि आखान्थिफोरा समान जायो। बेखौ मा होनो? रम्बास होनो। रम्बासनि दब्लायथिनि फर्मुला जायो 1/2 into d1 into d2। ओमफ्राय बेयाव d1 आरो d2 आ मा जायो? d1 आ जायो माने बेखौ जों जुदि बर'जों लिरोबा d1 माने बे खना हांखोफोरखौ मा होनो? d1 माने डायगनेल, इंलिसाव डायगनेल बुङो। बेनिफ्राय d1 d लिरो। त बे खना हांखो बेखौ जुदि d1 आरो बेखौ जुदि d2 लायो, माने बे मोननैखौ सानजाबनानै वान बाय माने टुजों रानोबा जाय अनजिमाया मोनगोन, बेयानो जागोन बे रम्बासनि दब्लायथि। बेखौ जों बिदिबो लिरनो हायो, 1/2 इन्टु खना हांखोफोरनि सानजाबगासै। बेनि सोरगिदिं सिमानि फर्मुलायाव बर्ग बायदि एखेयानो जागोन, 4 इन्टु साइड बा ब्रै सानजाब आखान्थिनि लावथाइ। बे गिबि मोनब्रैया जाबाय। दा बेनि उनाव जों नायगोन आखान्थिथाम। माखौ नायगोन जों? आखान्थिथामखौ नायगोन। आखान्थिथाम, बेनि मुंखौथ' नोंथांमोना मिथियो। आखान्थिथाम, जुदि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननो होयोबा, जुदि आखान्थिथामाव मा थायो? बे जेनेबा आखान्थिथाम, बे आखान्थिथामनि हासानि मान दङ आरो बेयाव जौथाय दङ, h दङ। बिदि जायोबा जों बे फर्मुला बायदि फर्मुलाजों बेनि दब्लायथिखौ दिहुननो हायो। 1/2 इन्टु बि इन्टु h लिरो। बेखौ बर'आव जों मा लिरगोन? 1/2 इन्टु बि माने हासा आरो h माने मामोन? जौथाय। बेनि उनाव बेनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौबा, जुदि आखान्थिथामा गोरोब आखान्थिथाम जायोबा, माने बेनि गोरोब नङाबाबो जागोन, होमबाबो जुदि गोरोब आखान्थिथाम जायोबा बेयाव जों मा खालामनांगौ? 3 इन्टु साइड, माने 3 इन्टु आखान्थिनि लावथाइ, जुदि गोरोब जायोबा। जुदि गोरोब नङा, गोरोबै आखान्थि नङाबा, गोरोबनै आखान्थिबा जों बेयाव सोरगिदिं सिमायाव जों माखौ बाहायगोन? बिनि आखान्थिफोरनि सानजाबगासै गासै आखान्थिफोरनि दाजाबगासै। माने जुदि बे जेनेबा 5 सेन्टिमिटार, बे 4 सेन्टिमिटार, बे 3 सेन्टिमिटार, बे मोनथामखौ दाजाबनानै जाय अनजिमाया मोनगोन, बेयानो जागोन बे आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा। जुदि आखान्थिथामा मा जायो? गोरोब जायोबा, गोरोब आखान्थिथाम जायोबा बे फर्मुलाजों, माने 3 इन्टु। आखान्थिनि मोनसे आखान्थिनि लावथाइखौ बेयाव सानजाबनानै जों बेनि सोरगिदिं सिमाखौ मोनगोन। जुदि गोरोब नङाबा, गोरोबनै बा गोरोबै आखान्थि आखान्थिथाम जायोबा जों बेजों खालामनो हागोन। माने बेनि गासै आखान्थिफोरखौ दाजाबनानै जाय अनजिमायानो मोनगोन, बेयानो जागोन बे आखान्थिथामनि दब्लायथि। नाथाय जुदि आखान्थिथामाव हासा आरो जौथाय थायोबा जों बे फर्मुलाजों दिहुननो हायो। जुदि मालाबा मालाबा बिदि जागोन, माने आखान्थिथामनि हासा दं, जौथाय गैया बा जों मा खालामगोन? जौथाय गैयाबा बेखौ हिरननि फर्मुलाजों खालामनांगौ। आरो हिरननि फर्मुलाया गिदिरथार, एफा गिदिर कुइसना माने बिदि कम्पिटिटिभ एग्जामाव फैया। जुदि माने माबा गैया, माने बेयाव जुदि मा होनो जौथाय गैया आरो हासाया गैयाबा जों बेखौ हिरननि फर्मुलाजों दिहुननो हायो। हिरननि फर्मुलायानि दब्लायथिनि फर्मुला जादों s into s minus a, s minus b, s minus c। ओमफ्राय बेयाव एस आरो ए बि सि माने मा? एस माने जायो बेनि सोरगिदिं सिमानि खावसे, माने बेनि सोरगिदिं सिमाया बेसेबां जागोन, बेखौ जुदि नैजों रानोबा जाय अनजिमायानो मोनगोन, बे जागोन एसनि मान। आरो बेयाव ए बि सि नि मान दङ बेनि आखान्थिफोरनि। बेनि बेयाव जिहेथु मोनथाम आखान्थि थायो, बे मोनथामखौ जों ए बि सि जों लादों। बेखौ जुदि ए बे बि बे सि जागोन, बे आखान्थिफोरनि मानफोरखौ बेयाव फज'नानै जों बेनि माने दब्लायथिखौ दिहुननो हायो। थ' बिदि गिदिर आं साननाय बायदि बिदि गोलाव सल्भ खालामनायाथ' फैया, सर्ट सर्ट फैगोन एग्जामाव। थ' बेनि थाखाय आं बेखौनो नोंथांमोनखौ गोसोआव लाखिनो आं रिकुवेस्ट खालामदों। बेखौ मा होनो, बेखौ आरो बे फर्मुलाफोरखौ माबा खालाम, गोसोआव लाखिदो। बेजोंनो नोंथांमोना एग्जामाव सल्भ खालामनो हागोन। बेनि उनाव जों नायगोन सिक्सआव बेखौ मा होनो, बेंखन। बेखौ मा होनो? बेंखन। ओमफ्राय बेंखनाव मा थायो? आं सिगांनि क्लासाव बुंदोंमोन, बेंखनाव बेखौ मा होनो? आर होनो। आर माने रेडियास, रेडियास माने सखाव। आरो बेयाव मोनसे पाइ थायो, आं सिगाङाव बुंदोंमोन पाइ। बेखौ मा होनो? पाइ होनो। बेनि माना बेसेबां? 22/7। आरो दशमिकआव बेनि माना बेसेबां? 3.14। बे फर्मुलाजोंनो जों बे माने बेनि सोरगिदिं सिमा दब्लायथिखौ दिहुननायाव जों बे पाइखौ जों बाहायगोन। बेंखननि दब्लायथिनि फर्मुलाया जायो पाइ आर स्कुवेर। आं पाइखौ बिदि लिरो, सोरबा सोरबा बिदिबो लिरो, सोरबा सोरबा आर बायदिबो लिरो। थ' जायखिजाया बिदिबो लिरो, आं लेखायाव मोनदों, माने बिदिबो लिरो। बेनिफ्राय आं बेखौनो लिरो। बेयाव पाइ आर स्कुवेर, पाइनि आर माने पाइ आर मानेथ' नोंथांमोना मिथियो, आर माने मामोन? सखाव। माने बेनिफ्राय बेनि लावथाया सखाव आरनि माना। पाइनि मानाथ' आं बुंदों बेयावनो, पाइनि माना बेसेबां? 22/7। आरो नङाबा दशमिकआव जों माखौ बाहायगोन? 3.14खौ बाहायगोन। बेनि सोरगिदिं सिमानि फर्मुलाया जायो two pi r। Two pi r माने टुथ' टुआनो जागोन, पाइनि माना 3.14 नङाबा 22/7। बे कुवेसनावनो लिरना होगोन। जुदि कुवेसनाव जेबो लिराबा 22/7खौ जों बाहायगोन। आरो जुदि बेखौ माने ब्रेकेटाव होयोबा जों बेखौ बाहायनांगौ।